Apa? Hai. Malah busuk kan? Ya. Dustan dah. Bukan lagi sini. Hah? Dah ni sudah menbe. Si Hot, aneh kurkure kau. kurkuri. Belai. Wan lo ada ba? Kalau saya jangan gitu dia. Wan lo ada. Belai saja. Lihat daun lo ada. Jus lah ada. Mandam जाबाय थावफोरा Sang जाबाय. 95 आनो नुवाखै आं ओरैनो ओरैनो लागोलै. बेनि उनाव मेगि लाबोदों बेलासे जानो बेनि उनाव बेलाय Masli. साब एक्सेल लाबोदों दखान साबोना मोननै हेलाय साबोना मोननै संख्रि टाटा बावजों लाबोदों Ada be माबाखौ लाबासै. बेलाय आयानि संख्रिया hey Hagrau kan. ले मस्ला लाबोदों Manli be mosla. Mai special dah. बेलाय बेखौ आद्रि खालामना दे बा अमा मानबा बहुत खस्थ' मोनो आरो गोफो बेलाय Sini menit pula dah kan. नोंनि ना आरो बे जाबाय जोंनि बिफा फिसा सानैनि Pohon di ni uno na. अमा बेदर जानो Ek bosan ni uno. लुबैना दै नों उन्दुना थाबासो जों जागोन Lug ya, hai lug ya. Iman din jai. एसे अमा बेदर जों जानोसै Satrakai. जों माने जाथाराखैमोन एसे लाबोदों आरो ननिताजों जाथाराखै दे. बेखौ Bosaran जाबाय ना? बिमानो ना लाबोदों दा आं संनोसै नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन दे लोगोफोर दा आंहा बेखौ संनायनि सिगाङाव हि माखासे सुनु दं हिखौ सुग्रोना लानोसै बिनि उनाव लासै संबाय थानोसै मोनसे लोबा Monditaya moslaफोरखौ खालामबानो जाबाय. वान होबानो जागोन दे अब्बा Si. खुगायाव लगायना जोबोदों. खोनाबासै